Ya cuma ndak. Cuma. नै हाजिरा लादों दिनैसो फैदों हाजिराफोरानो हाजिराखौनो मोननो नागिरलायला मालाय दाना सासेयाबो नै मालाय आर्मिसो मावलायलायोमोन उफाय गैया लेंथाबनायखाय फैगारगारबाय थांसै दे लेंथाबबाय थाबाय नालाय माथो खालामबावनो होननानै फैबाय आरो बिसोरा फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय नै थिंजा दंबावो सासे बेहा मा मावो दायो मोनथिथ'आ र' दा दसे उनाव सोंनानै रिजाल्टखौ खोन्थागोन आं नोंथांमोननो ओमफ्राय नै हाजिरा मावनायखौ नायफैग्राफ्रा एसे मालिकफ्रा एसे जिरायना रेस्ट लादों आरो मेथाइ जादों ने जोनिसखा गोथाव सोर लाबोनाय मेथाइया सोर लाबोनाय मेथाइ बै दादि आर्मि लाबोदों दादि लाबोनाय दादि लाबोनाय जों जायो जा बिराद हाग्रा जाबाय गय बारियावनो नै दानफैनो होनबाबो सोलाबा नालाय हाजिरा लानोबाबो फैसा गैया नालाय सुवानो मोनगारजोब्बाय गय बिफाङाव नै आरो हिनजावसा सासे लायबावबाय आं हाजिराखौ बुरिखौनो मोनबोआसै सिख्लाखौसो मोनबोबाय एखेबारे उफाय गैया आरोना बारियावनो फैयाबा माहाजोनफ्रा ओंखायनो जौगलाय लांजोब्बाय दे लागाव थिगानो हाजिराखौबो मोजांखौनो मोनबोदों बेफोर गथ'फोरखौ बानो लाबोनांगौ दिस्टार्बलाय खामानि मावनायाव गावना नै धनिसखा हाग्रा दानदों गासिबो दङ हेल' लोगोफोर होनलाय हाय लोगोफोर होनलाय देलाय सनि इटिं सुगार दे खनदो नों हारसिं नै खामानि मावगासिनो गाज्रि जाबाय धनिसखाया फिसाजोआ मबाइल नायगासिनो नै बिमाया ओइ नै बिबोनांजों गावजों हाग्रा एवगासिनो ओमफ्राय आंहा दसे जिरायनानै फैदों आरोना नै मेथाइ जादां बिराद बोनांगौ हाग्रा दाननायाबो हाग्रा जाजोब्बायमोन गय बारिया गयाबो थैजोब्बाय खावसे गायसनफिनजोबनांसिगोनलाय बैथिं लबारा बिलाइ खिलिफिनजोब्बाय टेपिं खालामनायखौ दोनथ'बायमोन नालाय ओमफ्राय दा मे मासनिफ्राय टेपिं खालामफिनसैलाय थाम्फैया होथारदों दाननायानो जल बदादा साबि मर जाए लेकिन लाठी नहीं टूटेगा ना होननायसो आयौ रे मा बोलो गैथारैसो मोनदां बेनो 500 थाखा लायबावसो थोद लेथ्रा माथो लाबाय थानो होनखोलाय ओरैनो दाननो हायाखै दानद' खावसे दंबावो आरोना हाग्रा दाननांगौना इथिं दानखांजोब्बाय ओमफ्राय दा थांनोसै टाइमबो जाबाय लाबोदो हाथायाव अमा बेदर लायहैनांगौ आरो खान्थाल फिथाइजों जागोन दिनै जैक फ्रुइट एंड फोर्ट दोस्तों हमें नहाया मम्मी अभी नहीं नहाया इधर देखो काम कर
रहा हे देखो देखो दोस्तों हेलो everyone hello everyone 이치네 आङो दुगै खांबाय लोगोफोर मा लाबादा बेलाय 1 2 3 4 5 deh cuma ndak cuma Johnny eating sugar telling lies open your mouth Tung mar baik yes papa no papa no papa ha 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 yes papa no papa no papa ha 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 yes papa tak boleh dah dinner jackfruit jeng pork अमा बेदर लाबोदों दादिया अमा बेदर लाबोदों चावमिनबो बेदरा नै जेकफ्रुइट लाय मा देखायदो बयलार बे ना बे अमा आरो बयलारबो लाबोदों बे अमा बेदर माबायदि लाबोदों अमा बिमाखौसो बायलाय बे बायनोनो रोंनो नागिरा आं बायाखै आदै बिलामसो बायदोंनो नै चावमिन राय जनिस्का चावमिन जानोसै चावमिन yummy चावमिन गुदुं हाव ओपन खुगाजों नै आहाबो जानोसै ना तनिष्का चावमिन tasty yummy खान्थाल फिथाइ बन सोदों माने बन दोनानै निन्जा टेकनिक दानसिगोन आरो माने आथा नाङो नालाय माजों जागोन होनदों मा बेदरजों उथारदों जानो इसेसोल' दानो बिदि इसेसो दानो रुबावगोन गायखो हाखानानैसो रुवा आंथ' संफेराखैबो ओमफ्राय मबाइलावसो नुदों आरो मानसिफोर संना जानायखौ आं संनानै जाफेराखै जानाय नायफेराखै आरो नोगोर गोथाव जायो खोनानायल' गोथाव जायो होननानै नैबे आङो ना एवगासिनो दङ खावसे एवखांबाय नै ओमफ्राय मन्दिराव हाबदों नालाय ओमफ्राय नै अमा ना जाग्राया ना अमा जाग्राया अमाखौ जों फंबायजों ज' जायो नाखौ बयबो जाजोबो आरोना ओमफ्राय आरो नैबाव नै बयलार दंबावो बेखौबो खान्थालजों संगोन खान्थालखौ एसे रुनानै लाग्रोबाय दा खान्थाला संनांगोन दा जाजोबाखै मोजां रुनानै लाखानांगौ आरोना रुइलायनो होमब्ला बरिया जायो सामब्रामखौ दायो होनानै लाग्रोनोसै
ओमफ्राय नै खान्थालखौ रुनानै दोनग्रोखांबाय बेदरखौ दसे उनाव होनोसै खोस्लिखौबो जि फिसा फिसा लाबाय बेदर एवनायजों खामफाबावगोन बे खान्थालखौ नमक थोड़ा सा डालते हैं नायदो जारौ जाथावना जाखाबाय नै दैखौ फोरानजोबनोसै दायो फोरानजोबबानो जाबाय दहायबो जि गोबाव रुखादों आङो जागोनबो जानायाथ' हालदैसो नांगौ नै लोगोफोर मोनबायानो जोंना खान्थालजों अमा बेदर ओमफ्राय हाम्फेमोना संगासिनो आरोना नाजों खान्थाल बिसिनाबो आरो दंबावो नै बयलारजों सङोनो बेखौ थुगासिनो हाम्फेया नै बेथिं नायोब्ला मोननायखाय अमा बेदर नै खाथियाव बानलु संग्रायसो लाखादों बिथाङा सिगां जाबावनायलाय खामथाबथोंहाय जि गोथाव जादोंनो अमा बेदरजों आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम जागोन जोंना बयलार बेदरजों संदों आरो गोरान सङैदि गोरान संलाबायो नामा सोरबा दै होआबा बेदरा मोनो टेस्टिखौ बुंना आरोना जाय खान्थाल बेदरजों अमा बा दाउ जायो बा नाबाबो जायो खान्थाल बेगर नङा माने खान्थाल फिथाइ गोरलैजों आरोना खान्थाल फिथाइखौ मोजां रुग्रोनांगौ एक्सट्रा नङाबाथाय माने गुरै जाया नालाय गोबाव संनांगौ आरोना दे जाबाय था रुनायावनो फोमोनखानांगौ आरो होमबाना थाब मोनो दंबा ना गैया गासिनो गावहानो ना संबाखायाखै नोंसोरनि गोसा जाखादों बानलुआ खान्थाल नांदांनाय अमा बेदर दांदिबाल अमा बेदर बानलु अरस'लायबावदों एफा गोसाखा बानलुआनो जानो हाला नै खान्थालखौ दोनजोबनानै खान्थाल गोजान नालाय बिराद गोथाव जायो आरोना लोगोफोर सोरबाफोर जाफेराखैबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं संनानै जाहोगोन आङो बरियानो खान्थालजों अमा बेदर खान्थाल जानानै खान्थाल फिफिनायसो जागोनलै बेयो थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ' थाबै लोगो मोनफिनगोन बाय